खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो लोगोसेयै गासै बिदा फंबाय आरो गासै बिब' बिनानाव साफ्रोमखौबो बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सानफ्रामबो जोङो सोलोंनि मानोना जोङो जेरै सानफ्रामबो जोङो ओंखाम जायो सानफ्रामबो जोङो खामानि मावो सानफ्रामबो जोङो लामा थाबायो सानफ्रामबो जोङो हाथाय जायो बेबायदिनो जोङो सानफ्रामबो जों इसोरनि बोसोनखौ जोङो बे चेनेलनि दुवारै जोङो सोलोंलायनि ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफाफोर बेबायदिनो जोङो सानफ्रामबो जोङो ओंखामफोरखौ जानाय बायदि जोङो सानफ्रामबो जों इसोरनाव जोङो आर'ज जोङो खावलायनि आरो जोङो सानफ्रामबो जों बेखौल' जोङो दाव दाव खालामनि। अब्ला आङो दिनै बाइबेलखौ आङो लादों। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय ज'हननि 8 बालाब 4 सिरिनिफ्राय लानानै 7 सिरिसिम। गाहाम ज'हननि 8 बालाब 4 सिरि आरो 5 सिरि आरो 6 सिरि आरो 7 सिरि बे फटखौ आङो जिसुनि मुङै फरायनि जिसु ख्रिस्ट'नि मुङै। अब्ला फारिसाइफ्रा सासे जिनाहारियै खालामफुनाय समाव सासे हिन्जावखौ हमनानै जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव लाबोदों आरो बिसोरो बुंदों, ओइ फोरोंगिरि, नोङो मा बुङो? मसेनि आयेनावथ' अन्थाइजों बेबायदि मावग्राफोरखौ अन्थाइजों खुबैयोमोन, नाथाय नोङो मा होनो? अब्ला जिसुआ आसिजों लिरनानै बियो नायदावनानै बियो बुंदों, जायहा उन्दै समनिफ्राय पाप गैथारा बियो खुबैथारनो हागोन होननानै। अब्ला फारिसाइफोरा उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम गाव गावनियाव सानलु साननानै जिसु ख्रिस्ट'निफ्राय ओंखारलांदों जिसुनि मुङै आमेन। अब्ला आङो बाइबेलखौ गुसुङै आङो बिजिरनायनि सिगां आङो नोंथांखौ बुंनो सानदों। नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ खावलायनो सानदों, अन्नानै नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो, मानोना चेनेला गोदान। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, नोंथांमोननि हेफाजाब नांगौ। बेनिखायनो अन्नानै नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयो आरो लोगोसेयै लाइक शेयार खालामनानै होयो। बिनि थाखाय आं नोंथांखौ खावलायबाय। फैदो दानिया जोङो गाहाय थांखियाव। दानो बाइबेला बुंदों, बाइबेला जोंनो खिन्थादों, जेब्ला फारिसाइफ्रा सासे हिन्जावखौ जिनाहारि खालामबाय थानायाव बिसोरो बेखौ हमनानै जिसु ख्रिस्ट'नि आखायाव लाबोदोंमोन, खाथियाव लानानै फैदोंमोन। अब्ला जेब्ला लानानै फैयो बे समाव बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव सोंदों, अ गुरु, अ फोरोंगिरि, नोङो मा होनो? मसेनि आयेनाव दिनै बेबायदि खालामग्राफोरखौ दिनैहाय अन्थाइजों खुबैथारोमोन, नाथाय नोङो मा बुङो? बिसोरो बेबायदि सोंथाबबाय थानायाव, जिसुनि खाथियाव गसंनानै सोंथाबबाय थानायाव, अब्ला जिसुआ गंनानै बियो आसिजों लिरनानै बियो बुंदों, नायदावनानै बियो बुंबाय, जायनिया उन्दैनिफ्राय पाप मावफेराखै, उन्दैनिफ्राय लानानै दासिमहालागै गोरोन्थि मावफेराखै, बियो खुबैथारनो हागोन। नाथाय रावबो पाप मावालाबा दिनै थायाखै। उन्दैनिफ्राय दिनैहाय बयबो पाप मावनायखाय, उन्दै समनिफ्राय बयबो पाप खालामनायखाय दिनै बिसोरो गाव गावनो साननानैहाय बे जिसु ख्रिस्ट'निफ्राय ओंखारलांबाय आरो जोबनायाव बिसोरो जिसुजों आरो बे हिन्जावजोंल' बेयावहाय थादों। नोंगौ, दिनै बे हिन्जावसाखौ रावबो खुबैथारनो हायाखै। मानो हायाखै? दिनै बयबो जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै रावबो पाप मावफेराखै,
फाब मावै रावबो गैया गासिबो उन्दैनिफ्राय लानाय फाब मावनाय गोजा सोरबा उन्दै समाव बिमा बिफानि बोसोनखौ लायाखै जानो हागौमोन सोरबा उन्दैनिफ्राय दिनै बिदाफोरनि बोसोनखौ लायाखै जानो हागौमोन नाथाय बयबो दिनैहाय फाब मावनायखाय बिसोरो गावसोरनो ओंखारलांनांगौ जाबाय आरो बेखौ जोबनायाव जिसु ख्रिस्ट'नि आखायावनो होनानै बिसोरो ओंखारलांदों ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफाफोर दिनै सोर दं बे बुहुमावलाय उन्दै समनिफ्राय फाब मावै सोर दङ बे संसाराव उन्दै समनिफ्राय गोरोन्थि मावै गासिबो फाब मावफेरनाय ना गासिबो फाब मावनाय नङा होमबा ख्रिस्ट' हारिफोर बेनिखायनो बेखौ जुदि फाब दं गैयामोनब्ला दिनै बे हिन्जावसाखौ थारैनो खैथारनो हागौमोन ना नङा होमबा थारैनो बेखौ खैथारनो हागौमोन दिनै मानो खैथारनो हायाखै गासिबो फाब मावनायखायसो बेखौ खैथारनो हायाखै अब्ला ख्रिस्ट' हारिफोर आङो इसोरनि बोसोनखौ मोजांथार बुंनो हायैयाव आङो इसोरनि बोसोनखौ आं गोलावथार बुंनो सानाखिसै अन्नानै माबाफोर बे बुंनायफ्राव गोरोन्थि जालांबायब्ला आंखौ निमाहा खालामो आरो नोंथांमोनहा सुद्रायनानै होयो जिसुआ बाख्नायजाथोंसै गोजोन्थों